স্যার আজি বড়ৰ ফাঁসি অৰ্ডাৰ আহিছে নেকি? আচ্ছা মই চাই লওঁ বাৰু। বড়ৰ ফাঁসি অৰ্ডাৰ আহিছে। আচ্ছা চেন্টি লকআপটো খুলিব লাগে। বড় এই চাই মাতিছে আপুনি। বড় আপোনাৰ ফাঁসি হুকুম হৈছে। এই অন্তিম দিনত আপুনি কিবা ক'ব লগা আছে যে ক'ব পাৰে, আপোনাক সময় দিয়া হৈছে। আছে শুন, Ayo, suruh silai. Rota apa? Dagi, jengse. Abo, be gaमिनि मुङा मामोनलाय? बे गामिनि मुङा सोमखोरबारि।
बे मुंखौ जोंहानि आबै आबौमोननि समावनो दोनलांनायमोन। जेब्ला जों उन्दैमोन जोंहा आबौ आबैमोनहा बिनि हाग्रा सेफायनानै फामु लुफैनायमोन। गोबां खम मानसिफोरजों बेयाव रायजो जाफैनायमोन। उनावहालागि दाब दाब जायगानिफ्राय बर'फ्रा फैनानै न' लुनो हमनायसै आरो बे थावनिया मानसि दुमसि न' बां आबुं जानायसै। बै समावथ' बे थावनिया मुलाम्फा गोनां बिफां लाइफांजों बुंफबनायमोन। आबौमोन नोंसोरो गामिनि मुंखौ सोंबाय जेब्ला आं एसे गोलावैनो बुंफ्लांबाय। मानोना बे गामियाव आंनि जालांनाय आरो जानो गोनांफोरा उदां गोसोजों थांलाय फैलाय खालामगासिनो दं। नाथाय आबौमोन नोंसोरो बहा थांनो फैदों ना बेनिनो सोरखौबा नागिरना फैदों? नङा, जों जेरावबो थाङा, रावखौबो नागिरना फैयाखै। आं बुजियासै। मा? मोननाय नङा, जोंहा थं गैया, नाथाय थांखि दं आबौ। औ, माथो जिनिसफोराबो गिलिर गिलिरसो। थारैनो आबौ, जोंनि खरसाव गिलिर गिलिर बिबान थानायखायनो जोंनाव गिलिर गिलिर जिनिस दं। जोंनि जानजाय, सिफि, आथिं मानि गिलिर गिलिर जिनिस दं। बे साननैसोआ जोंनि लामाजों पुलिस आर्मिनि थांलाय फैलाया बांदों। बिदि थासारियाव नोंसोरो उदां थाबायनाया जायाखै। खोनाबावदों गामिनि खालं माहाजोन होननाय लाहानाव माब्लाबा बिसोरो सावरिबो फाथियोनो। जोंखौ सिनाय हाबायब्ला दिनै हरसेनि थाखाय जिरायनो सासे थार मानसिनि न'खरखौ दिन्थिनो हागोन नामा? सोरखौथ' फोथायनो नोंसोर? आंनावनो थौदों नोंसोरो। आंनो नोंसोरनि थार मानसि। नाथाय जेबो गैया, जेबो गैया। आंनावनो थौदो आंनावनो थौ। आबौ, बैनो आंनि न'आ। जिरायदो, बैयावनो जिराय। जागोन दे आबौ। सोमस्रि आइ, आलासि फैदों दै लाबोनायसै। मा आफा? आबौ, दै लाबोना फैनाया सोर जाखो? बे आंनि बिहामजो गेदेर। नाथाय बियो फिसाय गोमाजादों, बिनिखायनो बिनि खाफालाव सिन्दुर नुदिया। आंहा सासेबाव फिसा उन्दै दंमोन। बेखौ पुलिसफोरा बोसोरसे आगोलाव बिग्रायारि खालामनानै गावथारहोदोंमोन। नोंथांनि फिसा सानैया जिउआ ओरैनो थाङासै। हारिनि मुङाव गुबुन मुंख्लंफोर बादिनो मुंख्लं जालांदों। नोंथाङा दुखु दाजा। जोंनि जोनोमफुरियाव सानसे बिथांमोननि थैजोंनो गोदान फेंखा जोनोम लागोन, जाय अराय जुगामि। आं दासिमबो नोंनि लोगोफोरनि खुगायाव फंसेबो राव खोनायाखै। आरोबाव नोंसोरनि मुंफोरा? आबौ, आंबो बावगारदोंमोन। आंनि मुङा समल, बियो दावखा राजा, काला, देदसुं, लदा, जुख्रुब, बिरहां।
दैला दहायलाय आफा दहाय आफा अग्रवादी को जगा देता है अबे गोली खा साले दहायलाय आफा अब तू भी गोली खा फर्स्ट क्लास चल आजा Soर नोंलाय आं देरहासार दा मा खालामनो फैदों बेयाव देरहासार जोंनि गामियाव देरहासार मुंनि रावबोआनो गैया जोंनि लोगो आरो गियाखै नों हारसिं फैनो मोदाय गोनां बारिफोराव जोंबो थांसै देरहासार नोंबो थांदो आं थाङा आदा मानो थाङा नोंलाय आरोबाव जाबानो लुगैदों नो जा नोंनि न'आलाय बहामोन आंहा गैया दैमालु आदा नों लांफानो हागोन ना आं बेखौ लाङोबा आं आदाजों बुजागोन आदा दैमालु जों बे गथ'खौ लांनोसै Abah, Rimal ya, Abah? Abah. Ayo, serbilai. Abah, biar derhasa. Ayo, नोंसोरनि सिखाव हानजाजोंबो नुफेराखैमोन माथो आरोबाव महा मोननाय बेखौलाय जों बेखौ ओइ नोंसोरनि सेमफ्रेम बागानाव मोनबोदों हाबाब सिखाव हानजासो माथो बिसोरलाय बै दैमालुनि थाखायनो गासै बै सेमफ्रेम बागानाव थानाय फिथाइफोरा जोबजोबनो हमबाय हाबाब बेलाय सोर जाखो आइ आफा बेखौ दैमालु मोना जोंनि सेमफ्रेम बारियाव मोननानै लाबोदों फै बाबु ओरै बाबु मा मुं देरहासार नों जोंहानाव थासिगोन ना दिनैनिफ्राय साबै दैमालु दिनैनिफ्राय आंनि बै बागानाव थानाय सेमफ्रेम फिथाइफोरखौ जुदि खाबाय थायोब्ला नोंसोर गासैखौबो साजा होजोबगोन आं आरो नोंसोरो गाबोननिफ्राय फरायसालियाव थांगोन ना थांला हा थांगोन ना आंनि बागानाव सानफ्रोमबो थाबाय थागोन थांलिया आबौ
गाबोननिफ्राय फरायसालियाव थां नङाब्ला गासैखौबो बुजोबगोन आं बुजिबाय दे थांदो रेमाली आइ ओ रेमाली आइ आंनो दै एसे लाबोनायसाय No, Apa. बाबुखौ थुखैबाय ना औ दे ओंखामफोरा थाब संनानै जाहो दे आइ जागोन दे आफा Abu gaya दा स्कुलखौ खोनाबाय थाबायनो हासिगोन दे Abo, आं मानो बान्था मोनदिया? जेबो नङा आगै आं गाज्रि मोनाखै देनां मोनगोन ना गुबुनफोरा मानो मोननांगौ आब' मालायनि देरहानायखौ नुना बेखौ हिंसा खालामा आगै आरो नाथाय जेद खालामनो दाबाव आं बावा आब' जेद खालाम आरो दावगानो नाजा बिदि खालामोब्ला
नों सानसे बान्था मोननो हागौ। रैमालिसो माथो। अ नोंसोरबो फैदो। औ फैदों, हायनाखौ लाबोदों। बियो सोर? औ जोंहानि फंबाय। अ नोंसानि फंबाय नामा? बियो सोर? औ जोंहानि बिनानाव हायना। आब' आं न'आव थांसै। न'आव थांनोसै ना नों बाबु? थौ देरहा। रन्जित, बाबुल, बे सानसेया आर्मिफोरा थांलाय फैलाय बांगासिनो नङासै? थासारियानो गोजोन नङाब्ला सुदेम बार बारदों। नाय बाबुल, दिनै नों बर' बिमानि गोरबोआव खोलो खोलो बार बारनायाव गावनि गोसो आरो गोरबोआव थाजिम मोनदों। नाथाय गाबोन बे बारावनो गुदुं उखुन्दै बिरनो हमोब्ला बाहाय बाहागोनि हांमा सुरहाबनाय दुखुनि देंखोआ फालो गोमा जानाय दाउ बायदि बिरथिं बायोब्ला अरनि सालाया जौखाङोब्ला नों खोथाखौ सानना नायदों दा? बेफोर गासैबो बै बिग्रायारिफोरनि थाखायनोसै, नों आंनि जाहोननि नङा। बिग्रायारिफोरखौ एसेबां नेहाद दालासै। दिनै फरायसा आफाद, साहित्य सभा बायदिनि सोद्रोम सोद्रोमाफोरा सोरखारनियाव बदल बिनायनि जोहै बेसेबांदि अहिंसा सोमावसारदों, नाथाय मा बिसोर जानो आबुङै जाफुंसारनो हादों? बै अहिंसा सोमावसारनायाव माखासे मानि बर'फोरा मुंख्लं जानानै थांबाय। भारत हादोरा अहिंसानि गेजेरजोंनो सानसे उदांस्रि मोनदोंमोन। अब्लाबो बे मोनसे हादोरनि सरकारानो अहिंसाखौ नेवसियोब्ला बिदि समाव जों हाथियार हमागारा आखायाव
आसान सोना लाखिनांगौमोन। अरे भाई बिदिबो थिग मोनलै। अब्ला नों बड'लेण्ड जारिमिनखौ मिथिया? जोंनि बर'फोरा मालाय हारिजों गादबजानाय, न' बां खावजानाय, आहु सेख'जानायनि थाखाय आरोबाव मेगनजों नुथावै, खोमाजों खोनासंथावै बायदि खैसारनि थाखाय जों दिनै बड'लेण्ड बिदों। जोंनि सुखु गोजोन, हांमा हांसा आरो मोन्थायखौ सुफुंनो थाखायनो जों बड'लेण्ड बिदों। दा गुबुन हारिया बिग्रायारिफोरनि थाखायनो जोंखौ खैसारि खालामनो साहस मोनद्राया आरो बिसोर गैयै समावबो सुखु गोजोन गैयामोन बाबुल। आं नुदों बिसोरनि दुखु जारलाखौ। सानसेबो बिसोरनि उदैयाव आदार गैलिया, बिनि बारासो जानो हागौ। थानो जागा मोना बिसोरो गावखौनो हाग्रा बंग्रा खोलैना दोनो। नाथाय बिसोरो बिखिनि दुखु जारलाखौ सोरनि थाखाय सहायदों? नों आंनि थाखायसो आरो बाय बाहागोनि थाखायसो। आर्मि पुलिसखौथ' फोरजानि सुखु गोजोननि थाखाय दानाय जादों। बेनो जाउना जोंनो मानो बड'लेण्ड नांगौ? साला फाग्लिया। साला फाग्लिया एरेले मिसा मिसि। हाव आदा मोना सोर सिख्लानि खोथा रायलायदों देलाय आंनोबो खोन्थानायसै आदा रन्जित। रावनिबो खोथा नङा, नों आरो देरहासारनिसो। आदा रन्जित। औ मा जाखो? आदा देरहासाया आंखौ मानो एसेबां नायनो बायो? बियो नोंखौ हामा मोना। आं उन्दैनिफ्रायनो सिख्लाफोरनि बिथिङाव बिदिनो नुबोदों। बहाथो रायज्लायब्लाय इमलु सत्र बायदि सिख्लाफोर नुब्ला खनायाव हाबसोग्रासो बियो। बेनि बेबायदि आखुखौनो आं जोबोद मोजां मोनो। उन्दैनिफ्रायनो आं बिखौ मोनबोदों, थेवबो आं बिखौ हमना मोनाखिसै। बेजों आंहा मा सोमोन्दो दं? आदा लोगो ना अनजालु? बिनि मेगनजों नारा गाराय आं थानोनो हाया। जानो हागौ बै जिउ मोनसेयाव आं बिखौ आंगो महरै मोनाब्ला आंनि जिउआ हांमा थागोन। जानो हागौ बै जिउ मोनसेयाव आं बिखौ आंगो महरै मोनाब्ला गोसोआव आंहा हांमा थालांगोन। आब' ओंखामा मोनबायना? मोनाखैनो, थां मोसौखौ दोस्लायहैग्रोलाय आगै। औ नोमाया गामियाव थांदों। हायनास्रि आइ। मा आफा? थांनायसाय मोसौखौ दै दौना। जागोन दे आफा। सानाबो सानजौबाय, आंहा देहाया गाज्रि। आइया माला मोनफैगोन आफा? बेखौ मिथिया।
माबायदि सेंग्रा बियो सासे सिख्लानि गोसोखौ एसेबो हमदांना मोना। आब' ओंखामा खुरदो। आब' बे हायनास्रिया माबायदि आखुफोरा खुदियाफोर बायदिसो। न'खरनि नायल' जाल' सासेल' फिसाजो बिमा बिफानि दाव दाव अनबोनाय जाखागोन खालि बिदिनो। नोंनोलाय मानो नांगौ? दोहै मोसौ दोस्लायनो थांनो लोगो मोननाय। सिख्लाफोरनि फावआव दागोलै बिसोर बायदि सिख्लानि गोसोखौ नों आजोलाया मोनदाङा। साथियों, पानी पानी पी लिया? चलो अभी लाइन में खड़ा हो जाओ। ठीक है सर। कंपनी सावधान, विश्राम। सब लोग ध्यान से सुनो, ये भूटान है। ये नदी भूटान से इंडिया तक बहती है और ये बोडोलैंड एरिया है। नदी के किनारे में जो घना जंगल देख रहे हो, वहीं से उग्रवादी आते जाते रहते हैं। हमारी सीआईडी के अनुसार आज इस एरिया से उग्रवादी आने वाला है। हमें इस जगह को टारगेट पॉइंट पर लेना है। कोई शक? नायडू, ठीक से समझ रहा है ना तू? और बाकी साथियों, तुम सब लोग होशियार रहना, दुश्मन कभी भी आ सकता है। हम लोग यहाँ से और यहाँ से अटैक करेंगे। हमारा फास्ट टारगेट होगा ये। कोई शक? सावधान, सावधान। ठीक है ना? ठीक है सर। क्या है बोलो? क्या खबर है? ठीक ठाक है ना? ड्यूटी ठीक से चल रहा है ना? करण, ड्यूटी ठीक से करना। उग्रवादी को मत छोड़ो। ठीक? क्या हाल है? नहीं बन रहे क्या? सिंह जी, यस सर। ठीक है ना हल? मैं ठीक हूँ सर। घर में कैसा है? घर में बहुत अच्छा है सर। ठीक ठाक चल रहा है ना? ठीक है सर। दीदी ये भी बहुत अच्छा है सर। तुम किया है या नहीं? क्या है सर? हम लोग आज मिशन पर जाएंगे। कोई शक? भाईफोर गासिबो जिरायदो। माब्ला जोंनि बड'लेण्ड एरिया सफैबाय। नंगौ, खिन्थु मोजाङै खामानिखौ मोजाङै मावलांनांगोन आरो लोगोसे जों बे लामाखौ आलो गोजोनै बारलांनो हानांगोन। आरो बे एरियायाव आर्मिनि अपारेशन सोलिगासिनो, जों बेखौ मोजाङै मिथिखागौ। माब्ला बेगाव दै दङमोन नामा? दङ सार। गासैबो खोनासं।
बै लामाथिं इन्टु आर्मि थायो आरो जों बै लामाखौ मोजां बारग'लांनो सेस्था खालामनांगोन खोनासं आरो समाबो बारा गैला बिनिखायनो जों आवगायनांसिगौ एवदो ओइ आदामोन बै लामाया बबेसिम सहैयो बड'लेण्ड एरियायावनो सहैयो जोंबो बड'लेण्डनि मानसि आच्छा जागोन दे फैदो गासिबो भाग गई साला डरपोक कहीं का।
नायडू। यस सर। इस घर का तलाशी लो। चलो जाओ। चलो उठो। उग्रवादी की तरह मार इसको साले को। नायडू चलो इसको काम करो। नायडू। यस सर। खाना मिला कि नहीं? मिला सर। ठीक है ना? ठीक है सर। चलो ठीक है। अप्पा। जी सर। कैसा रहा खाना? बहुत अच्छा है सर। बहुत ठीक है ना? हाँ सर। ठीक से खा लिया? खा लिया सर। आजा आजा आजा। Abo, mata kamu. Abo, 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 abo. Hei Bajai, jauh dong nak giale? Mahai ma? Jauh. Jauh gaya. Ma santing banting jauh lengra जाखो नोंलाय? Neng फानग्रा आं लोंग्रा बैलाय बिसोरथ' माथो लोंगासिनो दोङो लाबो नांगौबा 10 रां बारा गैला जोब्बाय जौआनो गैला लाबो आंनो जौ बथलसे लाबो No सेरेबा लोंगोनानो आं दिनै हाजारसे लोंगोन लों नोंबो लों दे बाङायो दे सेस खालामनिलै फंबायालाय बहानि जाखो आं बे गामिनिनोलै अ थेक जौ लोंबाय आं जोबोद जिंगा नांबायलै बिनि थाखायनो आं बिसानियाव जौ लोंनो फैदों हामा सेंग्रा मानसिफोरा जौ लांबा हामा जोंबो थुनलाइयावनो हेफाजाब होयोमोन गिदिङोमोन नाथाय दिनै मा मोनखो नंगौ ओं थुनलाइयाव गिदिंनानै दिनै मा मोनखो जोङो दिनै जेबो गैया बिनिखायनो जों दिनै नै खोलादों नै नंगौ
उपाय गैया फंबाय उपाय गैया लों फंबाय लों बैसोरलाय बैसोर मा खालामगोन नोंसोरखो बैसोर हो मा बुंगोन फंबाय बैसोर गोजौनि मानसिया गोदोरैनो थांखायो फंबाय अ बिथ' नंगौ नंनायालाय नंगौ जोंखौलाय म नायफिनो फंबाय म नायफिनो आच्छा फंबाया दे बुंलाय मा बुंनो बुं थुनलाइयाव गिदिंनानै दिनै जों जेबो सान्सखौनो मोनजाया फंबाय मा गोदोर गोलावफोरा गोदोरैनो थांबाय दिनै जों जेबो सान्स मोनैखायनो जों दिनै जौनि सायाव गफबनानै दं फंबाय मानो गफबखो नोंसोरलाय दिनै जोंनो जेबोखौनो गैया जों बेनिखायनो बेखार जानानै दङ फंबाय अ दा जोङो नैबे जौनि सायाव गफबनानै दङ आच्छा मा बुंगोन फंबाय दे लोंलै लोंगोन एकदम हाजारसे लोंगोन आदामुन लोंगोन हाजारसे लोंगोन नोंथाङालाय मा खालामदो नोंथाङा आंबो दङ बेकारिनो गिदिं साख्रि बाख्रि मावाखै गैया बेफोरनो जेबो गैया बेनोलै जोंनि बर' हारिफ्रा बेबायदि जौ लोंनानै गोदौलांसिनो जोंनि बर' हारिया जाय गोदोराथ' गोदो जालांखाबाय नङा होमबा नंगौ फंबाय नंगौ जोंलाय बहाथो आंबो बेनोलै नाय दोंना बेलालाय बाजै इसे दङ आंनि इसे दङ बाजैयाबो खारबायलै बहाबा ला इसे ला जागोन फंबाय जागोन माथोलाय फंबाय बायबानो मोनो ओइ साख्रि मावनोबो थाखा गैया नंगौ फंबाय नंगौना नङा नंगौ फंबाय साख्रि मावनोबो थाखा गैया रां गैया जों दिनै बेफोरखौनो लोंनानै गोदाव सोराव जानोसै नोंसोरथ' गिदिर गोलावनि मानसिसोलै नंगौ नों मिसाखौ बुङाखै नंगौ फंबाया थिगखौनो बुंदों जोंबो आगोलाव बिदिनोमोन गोदोर गोलावै लोगो दङमोन जोंबो बिदिनोमोन थुनलाइयाव ओइ आदा ओइ जौ दंना गैला ब्रा जौआ गैला ओइ बाजिनो बोरो बाजियालाय हारसासो हाखासो बर' रोङा नों हारसायानो सेरेब लोंग्रा नङो लोङोलै फंबाय दानि दिनाव लोङो बिसोरबो अमा जायैयाबो अमा जानाय जाबाय नंगौना नङालै अमा जायैयाबो अमा जानाय जाबाय सेसै बारा जाबाय बेनि थाखायनो दामफोरा बारा जादोलै बारा जाबायना आदा ओइ फंबाय ओइ आदा आं हालालै आं थांनोसै दे मोजांलै नोंसोर थादोलै आं थांनोसै मोजां बाय दे जागोन दे मा जागोन दानि सेंग्राफोरा जेबोआनो गैला नैबे खलथायाव जेबो गैया फंबाय गैला थौलाय नोंथ' बर' रोङानो बाजै थांनोसैलै बाजै खैरोगुरि गामिनि बिथां बर'नि जुलिया खेबसे जालांबाय नाथाय बिथांनि बिसिया 6 दाननि आगोलाव गोब्राब बेरामाव जिउ गोमाबाय बिथाङा 9 बोसोरनि फिसाला सासे आरो 4-5 बोसोरनि फिसाजो सासे दं बिसि गोमा जानायनि थाखाय बिथां बर'नि फिसालाफोरखौ आरो नखर सामलायनायाव हेंथा फैदों मानोना बिथाङा नखराव
आगोलनि सोमोन्दो रावबो गैया। बिनिखायनो बिथांनो गावनि नखर सामलायनो थाखाय सासे आगुथि गोनां आइजोनि गोनांथि दं। बिनिखायनो आं दिनै नोंथांमोननि गामिनि बिथां देरहासारनि नखराव बिथां बर'नि मुङै रादाय लानानै फैदों। बिथां देरहासार आरो बिथांनि बिब'आ राजि जायोब्ला बिथां बर'आ गाबोननो हाबा लानो राजि दं। जुदि आंनि आब'खौ हाबा लानानै आब'जों सुखुनि संसार दायोब्ला बे रादायाव आं राजि दं। आंनि आफाया बोसोरथाम आगोलावनो जिउ गोमाबाय। आंहाबो बे नखर मोनसेयाव गोबां खामानि मावनो गोनां दं। आं थांनायनि उनाव आंनि फंबायखौ सोर नायगोन? आंहाबो फंबायनि अनगा उन सिगां सोमोन्दोनि थाखाय रावबो गैया। बिनिखायनो आं बे रादायाव राजि जानो हानाय नङा। आब' आंखौ बे न'निफ्राय दिहुनना हरनो नों सोर? आंनि हाबानि रादाय खानो नों आंखौ मोजां मोना आरो आं थाङोब्ला नोंखौ सोर नायगोन देरहा? आब' नोंनो गावखौनो बुंदोंमोन जोनोम आरो जुलि थैनाय बे मोनथामा संसारनि खाखानाय थांखिखा। नाथाय दिनै नों मानो बिदि बुंखो? नोंनो माथो बुंदोंमोन बे मोनथाम थांखिनि मोनसेया आद्रा थायोब्ला सुबुंनि जिउआ जाफुङा, थैनायनि उनाव आत्माया सोरगो मोखां जाया। आं मिथिगौ आब', बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा। नों आंखौ बेसे मोजां मोनो आरो अनो। आब' आं हागोन दे। नोंनि अनगायै आं गावखौनो सामलायनो हागोन दे। नाथाय देरहा नों आब'